दुइनो महनपुरनि कैसे साउंड डेंस आरे जों कैसा रेल प्रॉब्लम नो इशू खाई कैसा कटोर बाइक रैली कैसा का और जों प्राय 1500-1600 का है बाइक तै जों 10टा बिसिनि जत जागानि बाइक है सिनि ग्रेटर प्रॉब्लम नो बुबाग्रानि जे थांसान चबानो तेबो चबा करा के खायनानि बागै जे दिल्लीयाव जों दिल्लीयावबो आं खाय दं अमनतियाव बाइक रैली ताई सिनि जे डिमांड 125 amendment bill जों अमनो नायो अमनो जों पास खायनानि बागै जों अमन बायबो चबा खाय दं ताई NRC जों नांगौ ताई सिनि मेन डिमांड सिनि ग्रेटर ट्रिपल अमनो बागैबो जों तेबो कटोर चबा खायना बागैनो जों दिल्लीयाव बेनबो खाय दं ताई अमनि लगी जों CAA नि बिरुद्धे बो बाइक रैली अमो जत इशुनो तीनो जों तिनि बाइक रैली कैसा संसजाखा जों बुसकांनि सालो सिनि दिल्ली मुभमेन्टनि बागै जों थानाय ताई बुबाग्रानि जे थानसन चबाओ जों तेबो फान क्राकखाय जों जत यूथ YTF नि जों बना लगिरना बागै ते फान क्राकखाय तिनि बाइक रैलीबो संसजाखा और सिनि सेंट्रल नि लीडर्स ऑफ फाइ मानजा फाइका सेंट्रल नि सेक्रेटरी जनरल सेक्रेटरी YTF नि ताई और जे दुई नौ मोहनपुर नि सिनि ब्लॉक नि प्रेसिडेंट टी प्रमोथानि दीपक देवबर्मा ताई YTF नि प्रेसिडेंट सिनि प्रशांत देवबर्मा ताई डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट दांतु देवबर्मा ताई वाइस प्रेसिडेंट रणवीर देवबर्मा बनो याकरिबो सेंट्रल नि डिस्ट्रिक्ट नि ब्लॉक नि गोबां आदम और बाइक रैलीओ जोंनो फानग्रा खायना बागै बाइक रैली मान बर' खाय मानजा फैदों बो आमसायो अब हाके तिनी नि बाइक रैली तामो मोतुनो तलांगे आमसाय गनांगै बाइक रैली खायजागै त जों साइमनो थानाय 2 तारिखनि सिमिनो बाइक रैली संसाय जाका पुइला अमरपुरनि होते स्टार्टिंग का ताबक सारा त्रिपुरानो सिनो बाइक रैली चेंसाय दङ बिनिबो सिमनाव दङ मानदायाव दङ मजलिसपुराव दङ तिनि जे वेस्ट डिस्ट्रिक्ट नि चाइते जागाव जों बाइक रैली खाय दं ग्रेटर ट्रिपल दिगनि ताई खोनाबो दङ 10 तारिख जरा सारा त्रिपुराव सिनि बाइक रैली चलि थानाय आं निजेबो कयटा जागा प्रेजेंट दंनाय ताई सिनि सेंट्रल नि जत YTF मेंबर्स जे एग्जीक्यूटिव बॉडी नि जत बरबो थाङै तेबो सिनि सिक्लारनो फानग्रा खायना बागै बर' मानजागैनै यूथ YTF नि फाइसिंतै दिल्ली अभियान सानमुंनो ग्रेटर ट्रिपल नि सानमुंनो तै बो सालो थांजाकनाय हेकबा बुसुक YTF नि आदं रक दिल्लीओ दरना खायजाकनाय बो सालो प्राय सारा त्रिपुरानि 1500 काहे बर' जों YTF नि ताई त्रिपुरानि ताई TWF नि जों थांनाय दङ सिनि प्रथम फर्स्ट डिमांड तो ग्रेटर ट्रिपल नो ताई अमनि लगी 125 amendment act no जों नायो जों अमनो लागू खायनानि बागै बसिनि डिमांड खायना बागै जों थानाय ताई अमनि लगी जों NRC नांगो ताई जे CAA जों अपोज खायमानि अमनि तिबो जत डिमांड तिनो जों दिल्ली अभियान खायदो ताई अमनो सिक्लारो नरकयो नरक रेडी दंदि जों ताई बुबायावनो थानसाकै जों बिनि लगी फान आरोनाय अमैनो जों जत बिनि ताई 2 तारिखनि सिनो ग्रेटर ट्रिपल नि बागै बाइक रैली दिल्लीयावबो जों बागै बाइक रैली जों सारा त्रिपुरा संजागै दं कायबेसे दाबिनो तै नर थांनाय कायबेसे दाबि सिनि चार्टर अफ डिमांड सिनि सेंट्रल नि लीडर रेडी खाय दङ इ का जे सामानि कयेक्टा डिमांड अमतो दंनाय न ताई अमनि यागलबो तेबो डिमांड जों रेडी खाय दं ओमफ्राय